बर' जुदु समाजाव दा सोलोंथाइया माबादि जागासिनो दं नोंथाङा सासे बिबुंगोरा हिसाबै नोंथाङा मा बुङो? गिबियावनो आङो टाइमैट खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिग्रोबाय। लोगोसे टाइमैट मोजां मोनग्रा गासै रायजो राजा बिथांमोननिसिमबो आंनि माने गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरबाय। आरो दिनै नोंथांमोननि जा सोलोंथाइनि सायाव माने सोंथि दैखांदों आरो बे सोंथि दैखांनायनि सायाव आङो फंनैसो माने बुंनो होननानै साननाय जाबाय जे आथिखालनि सोलोंथाइया एबा आथिखालनि सोलोंथाइयाव जोंनि फरायसाफोरा एबा लाइमोन बैसो सेंग्रा सिख्लाफ्रा माबायदि सोलोंथाइनि दाहारजों खारगासिनो दङ बिनि सायाव माने जोंबो सासे बिबुंगोरा हिसाबै बिनि थाखाय साननांगौ एबा बिनि दावगानायनि सायाव माने जोंबो माखासे मोनदांथि माने साननो हादों। दा गिबियावनो आङो बुंनो सानो जे जोंनि फरायसाफोरा सोलोंथाइयाव दावगानांगौब्ला जोंनि फरायसाफोरनो मोनसे एनकारेजमेन्ट होनो सानो जे फरायसाफोरा कम्पिटिटिभ लेभेलजों थांनो हानांगोन आरो फरायनांगोन। कम्पिटिटिभ लेभेलजों माबायदि फरायनांगोन बे बाथ्राफोरखौ जोंनि फरायसाफ्रा बुजि मोननांगोन, बिनि कनसेप्टआ क्लियार जानांगोन। बेजों लोगोसे जोंनि गार्जेनफ्राबो बेजों हेफाजाब होनांगोन आरो जोंनि समाजाबो बे फरायसाफोरजों एबा बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों मा खालामनांगोन बिथांमोनखौ हेफाजाब होनो नांगोन। अब्लासो जोङो जोंनि समाजा साननाय, जोंनि न'खरा साननाय एबा गथ'फ्रा साननाय जा सोलोंथाइ मोननांगौ बेयो जौगागोन होननानै साननो हायो। 2 नम्बरानो जाहैबाय जोंनि फरायसाफ्रा फरायनांगोन, बे मोनसे। 3 नम्बराव जाहैबाय जोंनि समाजा रेसपन्सिबिलिटि लानांगोन आरो बे रेसपन्सिबिलिटियानो जाहैदों जोंनि गथ'फोरा जे फरायनाय समाव जे गथ'आ माबायदियै थादों, माबायदिहाय बेरायदों, सोरजों लोगो जादों, बहा बेरायहैदों, माबायदिहाय एटेनसन होदों फरायनायफोराव, थिग बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जोंनि गार्जेनफ्रा नोजोर होनांगोन, जोंनि समाजनि गोरों गोरा मानसिफ्रा नोजोर होनांगोन। अब्ला जोंनि फरायसाफोरा माने मोजां सोलोंथाइ मोननायाव एबा एनभाइरनमेन्ट मोननायाव सुबिदा जागोन होननानै आंनि बायदिब्ला सानो आरो। जिथुनिखि सोलोंथाइनि दोहौआ गोजौ फारसेथिं जानो हमाखै, माने गाहाय फारसेथिंसो जानो हमनायखौ एसे नुनो मोननाय जादों। दा जोंनिया पिटिएडि आन्डारनि माबायाव जा कलेज दङ, बे कलेजफोरा गासैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव थांजोब्बाय। दा बेनिखायनो बेहाय CBCS जाहैबाय, लोगोसे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव। दा बेनिखायनो बेहाय CBCS जाहैबाय, लोगोसे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव जा जोंनियाव कर्स दङमोन एबा पेपारफोर दंमोन बेयो गासैबो बदलायनानै दा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव थांनायखाय फरायसाफोरा बायदिसिना स्टाडि मेटेरियेल्स एबा बिजाबफोर बुथुमनायाव जेंना जादों। खायसे गोदान बिजाबफोरा माबा इडिट जायाखै बा मार्केटाव एभेलेबल मोनाखै, बेनि थाखायनो फरायसा फरायसुलिफोरा गोबां जेंना जादों। आरो लोगोसे जा सिगांनि बायदि सोलोंथाइ होयोमोन, दा COVID-19नि दिनाव जोङो नुनो मोनबाय जे अनलाइन क्लास, बे अनलाइन क्लासनि बिथिङाव गोबां सुबिदाबो दङ, असुबिदाबो दङ। जुदि सोरबा स्मार्ट फरायसाया स्मार्ट मबाइलखौ मोजाङै बाहायनो रोङोब्ला बेयो गोबां जौगानो हायो। आरो जुदि स्मार्ट मबाइलखौ लानानै गाव स्मार्ट नङाबा गोबां बिथिङाव बियो उनफिनना थानो गोनां जायो। दा जोङो खायसे बिथिङाव लाइभ क्लास होयो अनलाइननि जोहै, गुगोल मिट बा बायदिसिना वाट्सापनि जोहैनो जा मानो, बा बायदिसिना जेरै टिचिं एप्स दोङो, बेफोरखौ बाहायनानै फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनो बायदिसिना सोलोंथाइ होदों एबा स्टाडि मेटेरियेल्सफोर होदों। नाथाय खायसे फरायसाफोरा बेखौ मोजाङै बाहायनो रोङाखै। आरो गासैनिबो फरायसुलिनि आखायाव मबाइल गैयामोनब्लाबो दा बांसिन फरायसा फरायसुलिनि आखायाव बेबायदि जोङो स्मार्ट मबाइलखौ नुनो मोनदों, जायनि जाउनाव गार्जेनाबो बे बिथिङाव गोबां उसुबिदा जादों बायनायनि बिथिङाव, मानोना बेसेन गोसा। आरोबाव खायफा
फरायसाफोरा बेखौ मबाइलखौ लानानै मोजां बिथिङाव बाहायनो हायाखै बिथांमोना बायदिसिना प्रग्राम नायनायफोरावसो बाहायदों स्टाडिनि बिथिङाव बाहायाखै बे मोनसे डेमेरिट जानानै दङ आरो बेनिखायनो गासै फरायसा फरायसुलिफोरखौ आङो बुंनो सानो जे जा फोरोंगिरिफोरा नट हरदों एबा लाइभ क्लास होदों बेखौ खालामनांगौ लोगोसे गुगोल एप्सखौल'सो फ्राय बाहायनांगौ फेसबुक बा बायदिसिना गेम्सनि एप्सफोरखौ फरायसाफोरा बाहायनाङा गुगोलखौ बाहायोब्ला गोबां बेनिफिट दङ फरायसा फरायसुलिफोरनि माबानि थाखाय जायखिनिखि जोङो गोबां बाथ्रा मिथिनो हायो नाथाय जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ बांसिन नुनो मोनो फेसबुकनि एप्सखौ बाहायो बा बायदिसिना मिउजिकनि एप्स दोङो बा बायदिसिना इन्टारटेनमेन्ट एप्स दोङो बेफोरखौसो बाहायनाय मोनो नाथाय बेफोरखौ बाहायालाबासिनो जोङो मोजां माबायाव जुदि माबायोब्ला गावनि स्टाडि मेटेरियेल्सखौ जोङो अनलाइननि गेजेरजोंबो बुथुमनानै लानो हायो बेनिखायनो बे बिथिङाव फरायसा फरायसुलिफोरा सांग्रां जानांगोन लोगोसे गार्जेनाबो सांग्रां जानांगोन लोगोसे फोरोंगिरिफोरनिबो बेवहाय मोनसे मैखोम बिबान दङ लोगोसे जा प्रखाखनिक बिखयाफोर दङ आरो राजखान्थियारि हान्जाफोरा जा मोनसे पलिसि दायो बेफोर जेन पलिसिफोरा मोजां जायो जायनि जोहै जोंनि जेनेरेसनफोरा इयुनाव डेभेलप जानो हायो आं बेखौ सानदोङो फोरोंगिरिफोरनिबो बेवहाय मोनसे मैखोम बिबान दङ लोगोसे जा प्रखाखनिक बिखयाफोर दङ आरो राजखान्थियारि हान्जाफोरा जा मोनसे पलिसि दायो बेफोर जेन पलिसिफोरा मोजां जायो जायनि जोहै जोंनि जेनेरेसनफोरा इयुनाव डेभेलप जानो हायो आं बेखौ सानदोङो लोगोसेनो फरायसा फरायसुलिफोरा बे कभिडनि दिनाव रेगुलार क्लास खालामनो मोनाखैब्लाबो जेन समखौ ओरैनो हगारा स्टाडिनि माबाजोंनो जेन गावनि समखौ बाहायो मोजां भेलुएबल टाइमखौ आं बेखौ सानो अब्लानासो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जौगानो हागोन आरो लोगोसे जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि आन्दाराव जा कर्सफोर दङ जा कारिकुलामनि डिजाइन बानायबाय बेफोरनि जा स्टाडि मेटेरियेल्स दङ जोंनि गेजेरावनो जोङो जेन थाबनो पाब्लिश खालामना दिहुननो हायोब्ला फरायसा फरायसुलिफ्रा गोबां मुलाम्फा जागोन होननानै आं सानो आं राजा लामायाव ओंखारनांगौ बेखौ आङो इन्सपाइरेसन होनो लुबैया खिन्थु समनि थिननायाव माब्लाबा राजा लामायाव माखासे इसुखौ लानानै ओंखारनो गोनांबो जानोबो हायो आरो बेयो जोंनि सम आरो थासारिखौ नायनानै जोंनि फरायसा आफाद एबा जोंनि जायफ्रा माने फरायसा आफादजों लोब्बा जाबाय दङ बिथांमोना बे इनिसियेटिभखौ लानो हागोन बेजों लोगोसे गोदो मोनसे सम फैदोंमोन जे बर'फोरा गोबां खेथ्रआवनो आन्डार डेभेलप जानानै दंमोन जोंनि सोलोंथाइ जा एबा जोंनि माखासे इक'नमिक फाइनेन्सियेल एबा साखरि बाखरिनि खेथ्रआवनो जा गोबां जादोंमोन दा बेफोरबायदि मोनसे बिथिंखौ नुनानै एबा बे बिथिंखौ नोजोर बोनानै गुबुनफोरा माबोरै जोंखौ बिदि साप्रेस खालामनो हाखौ एबा मानो खालामखो एबा जोंनि आइडेन्टिटिया बा जोंनि थामोनथाया जोबस्रांलांगोन नामा बे बाथ्राया निस्सय जोंनि बर' फरायसा आफादानो जा एबा जोंनि इयुथ जेनेरेसननि माने गोसो गोरबोआव बेफोरो माने निस्सय मोनदांदोंमोन जायनि जाहोनाव सम एबा थासारिजों जोंनि फरायसाफोरा माखासे आन्दलनफोराव बारसोमबोदोंमोन माखासे माने बिग्रायखांनाय लामाफोराव एबा बिग्रायखांनाय हाबाफारिफोराव जोंनि फरायसाफोरखौ बाहागो लाबोनाय नुदोंमोन आरो दानि बेलायाव आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे दानि बेलाया ओरैबायदि डायनामिक जाबोबाय जे जों इन्डिभिजुवेलिबो जोङो गोबां जौगानांगोन बा जोङो ससियेलिबो जोङो गोबां जौगानांगोन दा बेयाव ओरैबायदि खोथा बुंनो लुबैयो जे सोरबा बायदि गथ'आ जुदि मोजां रिजाल्ट खालामनानै मोजां माने बे हंस्थापन मोनोब्ला बेखौ जोङो जोंनि जाथिनि थाखायनो मोनसे गोग्गाथावना होननानै जों सानो अनलि सोलोंथाइल' नङा गोबां स्पर्ट्सआव जानो हायो बा बिदिनो लिटारेरि साइडआव जानो हायो बिदिनो मेथाइ खननाय
बिदिनो रोजाबनाय बायदिसिना फिल्ड दङ गोबां फिल्ड दङ बिजनेसफोरावबो बिदिनो मेथाइ खननाय बिदिनो रोजाबनाय बायदिसिना फिल्ड दङ गोबां फिल्ड दङ बिजनेसफोरावबो दङ बेफोरावबो जोंनि फरायसा इयुथ जेनेरेसनफ्रा जुदि डेभेलप जानो हायोबा बेयावबो जोङो माने बेखौबो जोङो गनायनांगोन दा बेफोरबायदि लेभेलजों जोङो आथिखालनि जुगाव थांनो नांगोन आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा आथिखालनि जुगावबो जोंनि बर' समाजा गुबुननि तुलनायाव गुबुन माने हारिफोरनि तुलनायाव जोंनि इडुकेसन लेभेला खोब माने गाहाय होननानै जोङो सानो एबा जोंनि समाजा बेखौ अनुभब खालामनो हादों आरो एबा जाबायबो दङ बियो दा बेखायनो जोङो जोंनि गेजेराव आरोबाव सांग्रांथि लाबोनायनि प्रयजन दं होननानै आं सानो आरो जे थिग बेबायदिखौ नायनानै जानो हागौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे कचिं क्लास लादों रिमिडियेल क्लास लादों एवारनेस लाबोदों माखासे बान्था होनाय हाबाफारि लाबोदों बेफोरबायदिहाय लागासिनो दं बेफोरबायदि खामानि मावगासिनो दं आरो आङो सानदों दे जोंनि समाजाव बा जायखिजाया हारियावनो जोङो गुबुननि थाखाय खामानि मावग्रा जोंनो मानसि नांगौ गुबुननि थाखाय मोजां खामानि मावग्रा मानसि नांगौ दा बेफोरबायदि जों जुदि आं दिनै बेक्तिगत भाबै आं सासे फोरोंगिरि आं जुदि माने फरायसाफोरखौ मोजाङै फोरोंनानै मोजाङै शिक्षा दिक्षा होनानै जुदि आङो मोजां गथ' खालामनो हायाबा अब्लाथाय बेयो बेनि दायनिगिरि एबा रेसपन्सिबिलिटिया जोंनि जागोन जों समाजनि नोजोराव जोंखौ मा खालामगोन समाजनि नोजोराव जोंखौ एसे गाज्रि नोजोरजों नायगोन थिग बेफोरबायदि आरो ओंखायनो जोङो एज ए माने फोरोंगिरिल' नङा एज ए सोरबा सासे समाजनि मानसि सोरबा बेक्ति मानसिया जे जोंनि समाजनि थाखायबो खामानि मावनो ओंखारबोयो बेफोरबो जोंनि थाखाय मोनसे मोजां लामा होननानै आं सानो आरो आं खावलायनो लुबैयो दिनैनि बे प्रिथिबिदा ओरैबायदि मोनसे माने डेभेलप ओरैबायदि जौगानाय बेयाव बिराद मोजां मोजां जों बुस्थु नुदों जों मोन्दों मबाइल मोन्दों जोङो गारि गुरा मोन्दों जोङो बायदिसिना फेसिलिटिजों जोंनि मानसिफ्रा मा जानो हमदों बेफोरखौ इउज खालामबोबाय दं दा बेखौ नुनानै जोंनि मानसिफ्रा जुदि जाबाय दे बेखिनियावनो थोबाय दे होननानै जुदि जोङो बावगारनानै सोलोंथाइ मुल जिथु माने मावनो गोनां खामानि बेखौ जुदि बावगारनानै जोङो बैफोरबायदि माबा फेसिलिटियावनो नांथाबना थायोबा खिन्थु जोंनि भबिसतआ आन्दायगोन आरो ओंखायनो जोङो मा खालामनांगोन जों जेखैबो आखा फाखा जानांगोन दिनै लकडाउननि बेलायाव अनलाइन क्लास जादों बे अनलाइन क्लास जादों बे अनलाइन क्लासाव दहाय एसे बुंलांबाय जे जोङो मोजां एप्सफोरखौ बाहायनांगौ बा जों फेसबुकफोरखौ बाहायनाङा माबाखौ बाहायनाङा नंगौ बेफोरो एप्सफोरा खायसे फरायसा माने जोंनि इयुथ जेनेरेसनखौ आंनि बायदिब्ला माने 80% माने गाज्रिसो खालामदों बर' रावा जौगानो गोनांब्ला बेहाय गोबां बिथिं थायो आरोबाव लोगोसे सरकारनि जा पलिसि बानायनाय जा बिथांमोननि मास्टार प्लेनिं बे मास्टार प्लेनिंनि सायावबो सोनारनानै दङ दा दाखालै बावैसो रादाब बिलाइयाव ओंखारदों जे बेसेबांबा फरायसालिफोरखौ दानगारनाय जागोन एबा गंथाम गंब्रै फरायसालिखौ जथुमै गंसे फरायसालियाव लाना फैगोन बे मोनसे माने जोंनि जा फरायनायनि माबा स्कप आरो फिल्ड बेखौ गुसेब खालामबोगासिनो दङ बे बिथिङाव जोङो गोबां उसुबिदा जानानै दङ बेबायदिबा जोंनि राव हारि फोलेरा जानाय नङा बर' रावनि मेन जौगानायनि सर्सआ जाबाय प्राइमारि लेभेलानो गुबै सर्स बे गैयाब्ला 10 बोसोरनि उनाव जोंनि बे फरायसालिमायाव एबा कलेजाव सोलोंथाइ लानायनि सम्भबानो जानाय नङा बेनिखायनो प्राइमारि लेभेलखौ जोङो गोख्रों खालामनांगोन नाथाय जा जिथुनिखि जोङो खोनानो मोन्दों गोबां फरायसालिफोरखौ जथुमै गंसेल' फरायसालि बानायनाय बा जा फरायसालिफोराव फरायसा फरायसुलि गैया बेखौ गंसेल' बानायनाय बिदि बिथिङाव माबायोबा जुदि थाङोब्ला जोंनि बर' रावा गुसेब जालांनायनि मोनसे सेम्बल बा मोनसे जोंनि थाखाय गोज्जासिन होननानै जोङो सानो आरोबाव लोगोसे
बे जोंनि बर' रावखौ जोङो जौगाहोनो गोनांब्ला आरोबाव जोङो गासैबो जोंनि गारजेनफोरानो गावनि गथ' गथायफोरखौ बड' मिडियामाव होनांगोन अब्लानासो जोंनि राव हारिमुखौ जोङो गोख्रों खालामनो हागोन लोगोसेनो जोंनि जा माबा दङ एग्जामनि जा मोनसे माबा खालामो कुइसन सेटिं खालामो लिरनाय बेफोरबो जुदि बर' रावआव जाबासो माने जोंनि सुबुंफोरा बड' रावखौ फोथांना लाखिनायाव एट्राकसना बांसिन जाबोगोन जेरैबायदि APSC आव जुदि बड' राव लिरनो मोनोब्ला UPSC आव जुदि बड' राव लिरनो मोनोब्ला बा आरोबाव बायदिसिना जा माबा कम्पिटिटिभ एग्जाम दङ बेफोराव एमाइलनि अनगायैबो गुबुनफोराव जों जुदि गावनि रावखौ बाहायनो मोनोब्ला अब्लानिया जों गासैबो बर' रावफोरा जौगाखांगोन आरोबाव गारजेनफोराबो बड' मिडियामाव होनो थाखाय इन्सपाइरेसन जागोन होननानै आं सानो आरो बेबायदि माबा पलिसि लानाया जानिखि कम्पिटिटिभ एग्जामाव बड' मिडियामखौ बाहायनाय पलिसिया बेयो सोरखारनि सायावसो सोनारो बेनिखायनो बे जोंनि हारिनि रावखौ फेहेरनाय बिथिङाव सरकारनिबो गोख्रों आखाइ दङ होननानै आं सानो आरो दा बेखौ जोंनि दा सोलिबाय थानाय सरकारा माबायदि खालामो इयुनाव बिथांमोननि प्लेन पलिसिया माबायदि आं दा बेखौ बुंनो हानाय नङा नोंथां सानैया जोंनो बे समाव सम होबाय बेनिखायनो नोंथांखौ रोजा रोजा जोंनिबो जों साबायखर बावनानै दिनै बेखौ गोजोन्थों